दिनै फरायसा आफादावहाय जों खोनानो मोनो माब्लाबा थाइसे थाइनै इनकाम खालामनो थाखाय इउटुबाव बाथ्रा बुङो दिपेन बर' सारनिफ्रायबो ओंखारो थाइसे थाइनै इनकाम खालामनो माखौ बिखौलाय बिनि अनगायै गुबुन राव गैयामोन नामा दिपेन बर' सार नोंनाव दिनैहाय फुङाव आरो मोनसेबाव भिडिअ लाबोफिननाय जाबाय भिडिअ लाबोफिननायनि उद्देश्य बा खारना बिनो जाहोना बिनो मैयाहाय फरायसा आफादनि कयेकजन दैदेनगिरिफ्रा इउटुबाव दिपेन बर'नि माखासे जायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारोना जायफ्रा इउटुबाव बाथ्रा बुङोना बिथांमोननि सायाव धमकी होनाय आरो ससियेल मिडियायाव जाय ओंखारग्राफोर बिथांमोनखौ धमकी होनानै जेबो लाब गैया दामखागोन नोंनि माबा मोनसे ओंखारदोंबा दिनैलाय मानोथो रासिन गोसारसिनदोंबो गोसार जागोन थ' जों बेफोर बाथ्राखौ जों हमथाबनानै लाथाबलायालाफानो बुंलायबाय थायालाफानो जा गोरोन्थि मावदों बेफोरखौ सुद्रायनांगौ खमाबो होनांगौ आरो जाया गोरोन्थि मावदों बिथांमोनाबो खमाबो लानो हानाय जानांगौ दा बिथाङा मैया जेरैबायदि माबा इउटुब जाय सालायग्रा ना पेज सालायग्रा बिथांमोनखौ धमकी होनाय स्टाइल नोंथांनि धमकीखौ दिनैनि दिनाव रावबो गिग्रा गैया साबधान दिपेन बर'खौ जेबो बुंनो मोना बेफोरबायदि नंगौ जोंबो बुंनो उसुबिदा नाङो दिपेन बर' सारखौ खारन दिनै फरायसा आफाद गैयाब्ला मोनसे आफाद स्ट्रं आफाद गैयाब्ला दिनै मोनसे हारिया जोबस्रांलांनोबो हागौ फरायसा आफादखौ जों बुंनायनि खारना बिबो जाहाथे फरायसा आफादा गावबा गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायो जोंबो मावो जाय ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोर बिथांमोनाबो भुलखौ मावो थेवबो खमा लादलायनांगौ जों दिनैहाय दिपेन बर' सारा जा गोरोन्थि मावदों दिपेन बर' साराबो बेखौबो जों बर' रायजो राजाफ्राबो खमाबो होनांगोन लोगोसे जों बिथांनि मावनायखौ गाज्रि होना बिथाङाबो हर सान दुखु खस्थ' लादों सोरनि थाखाय लादों नों आं बर' रायजो राजानि थाखाय ना नों आंनि नेक्स्ट जेनेरेसननि थाखायनोथ' दिपेन बर'आ दुखु दाहा लादों नाथाय दिपेन बर' साराबो नंगौ सरि होननाय सोदोबा थानांगौ प्राइम मिनिस्टारफोर बायदियाबो खमा लायो जोंलाय आरोलाय माथो हारिनि बर' हारिनि सासे दैदेनगिरि जानानै खमा बिनोखौ जुदि लाजियोबा बोरै जानांगौ जाखो जों गोरोन्थिखौथ' मावो ना जोंबो रायजो राजाया खमा होद्रायो नङा जों बर' रायजो राजा आबादारिफोर आबाद मावनानै जाग्राफोर बिथांमोनाबो खमा होयिनि खोथा गैया होगोन दिपेन बर'आ जुदि खमा लाग्रोनांगोन औ आं गोरोन्थि मावबाय बेफोरबायदिखौ खमा लानो हानाय जानांगोन दिनै बिथाङा कल सावरायनायखौ गोबां मानसि दामनानै होबाय बुंबाय बावहायसो गोबां मानसिया मोनथिदों नङाब्लाथ' रावबो मोनथिनाय नङामोन रावबो मोनथियामोन दिपेन बर'आ बेफोरबायदिनो गोरोन्थिखौ मावलांबाय थागौमोन बे जायफोर ससियेल मिडियायाव ओंखारनानै दामनानै होनाय बिथांमोनाव धन्यबादसो होबावनांगोन बिथांमोनखौ धमकी होनाङा आंनि थौले मेलेमजों साननाय जों फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरबायदि गुवार मेलेम बुरजा नङा जों बुरजा मेलेम नङा आरो साननो हानाय बिथांमोननि बायदि जोंहा साननो हानाय गोहो गैया जों जाखिनि साननाय सिन्था धारा खालामनानै बुंनाय ना बेफोरबायदि ससियेल मिडियायाव ओंखारनायखायसो बे नोंथांनि जाखिनि भुल गोरोन्थि जानाय सुद्रायनो थाखायसो रायजो राजानाव नङाब्लाबो ससियेल मिडियानि गेजेरजों क्षमा बिनो थाखायसो माखासेखौ बुंनाय जादों नङाब्ला बेफोरबायदिखौ बुङामोन आं मैया बुंनायनि खारनाबो बिनो मैया गोरा बाथ्रा बुंदों आं बै सुबुंनाव बै बेक्तिनियाव फरायसा आफादा गासिबो दैदेनगिरिफोरा गोरोन्थि मावो बेखौ बुङा आं बुङा फरायसा आफादनाव दैदेनगिरिफोर बिराद मोजां दं मोजां एडभाइसबो होनो हायो मोजां बाथ्राबो बुङो नाथाय बिथांमोननि बाथ्राखौबो जों खोनासङो गासिबो बिथिङाव गाज्रि मावजोबो बेखौ होना आङो दिनै जों फरायसा आफाद गैयामोनबा जोंनि जाथिया जोंनि हारिया थांना थानांगौआ बेसेबां गोब्राब जागौमोन ओंखायनो जों दिपेन बर' सारखौबो गासैबो बर' रायजो राजाफ्राबो खमा होनो हानाय जानांगोन आरो होनांगोन जानांगोन नङा होनांगोनबो दिपेन बर' हारसिङै जे पारफेक्ट
बे नङा आरो फरायसा आफादा जे गासैबो पारफेक्ट बे नङा बिथांमोनाबो गोरोन्थिखौ मावो जों बिखौबो क्षमा होनांगोन एज ए हल बर' रायजो राजानि थाखायनो मावोना बिथ' दिपेन बर' रायजो राजानि बाथ्राखौ साननानैनोथ' दिनै गोरोन्थि जालाङोना मोनसे मोनसे जों क्षमा होनो हानांगोन जाहाथे बिथांमोना सोरबाया दुखु मोनदोंबो जानो हागौ सोरबा बेक्तिया नैबे सासे मैया जा स्टेटमेन्ट होदोंना सासेया फरायसा आफादनि दैदेनगिरिनि बबेनिथाय आं बेखौ बुंनो रोङा बिथाङा एसे सानै हयै बाथ्राखौ बुङोबा मोजां आबसुआनो जे पारफेक्ट जागोन बे नङा एनडिएफबि आफादानो जे पारफेक्ट जोबमोन नङा एनडिएफबिनावबो गोरोन्थि दङमोन बै समावहाय मावबोदों बेखौ क्षमा बिनो थाखायनोथ' रन्जन दैमारि सारा जेलाव थांनायनि सिगां मोनसे जथुमा लादोंमोन नाथाय बेखौ जथुमाखौ जाफुंहोआसै सोर जाफुंहोआसै बेखौथ' आं बुंलायनांगौ दरखार गैया रायजो राजायानो मोनथिजोबगौ क्षमा बिनो थाखाय जथुमा लानो नागिरदोंमोन अदालगुरिफोर बायदियावहाय नाथाय बेखौ सुबिदा होआसै माखासे खैसार सानानै थोनहरथारदों सानदोंमोनदां रन्जन दैमारिया थाबाय थायोब्ला चिफ जागोन बा माबा मोनसे जागोन इन्डिया गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ रन्जन दैमारिखौनो चिफ खालामनो हागौ बेफोरबायदि सानदोंमोनदां नाथाय बे नङा रन्जन दैमारि सारा बेखौ खालामाखैमोन खिन्थु बिखौ क्षमा बिनोसो निमाहा बिनोसो थाखाय बियो मोनसे जथुमा लानो नागिरदोंमोन आं बुंनाय राव नङा बिबो नैबे जोंनि आफादनिनो सासे दैदेनगिरि दाखालि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि फाउन्डेसन डे गायसन सानावहाय गुवारै बेखेवनानै होदों फोरमायनानैबो होदों बेखौ थ' बेफोरबायदिनो जोंनि फरायसा आफादाबो गोरोन्थियाखौ मावो बावहाय जों क्षमा बिनो हानांगोन आसामनि फरायसा आफादफोराबो क्षमा बियो मालाबा इनडाइरेक्टलि बियो बिथांमोना जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बिदिनो सम सम क्षमा बिनायखौ आरो नंखागौबो ना रेकर्ड खालामनाया मानोथो दिनैहाय बिथांमोना बे मोनसे रेकर्ड गोरोन्थि जानायाव दिपेन बर' सार गोरोन्थि जानायाव बयबो दामनायाव मानोथो एफाराब बेफोरबायदिथो बुंलायनांगौ दरखार दङ साबधान जा नङा होमबा धमकि होनाय साइसआव धमकि होनाय बायदि नुदों आं बिथांनि बुंनाय इउटिउबारफोरखौ सांग्रां खालामनानै होदों बा बायदि रोखोम बे मेसेजनि सायाव दाम बावोब्ला ना आं नङा सोरबाथ' दामथारगोन ना सोरबा सासेयाथ' बुंथारगोन ना दिनै फरायसा आफादा जे भुल मावा नोंथाङाबो बुंनो हाया आफादाव कन्ट्रिबिउसननि बाथ्राखौ दाबुं कन्ट्रिबिउसननि बाथ्रा थै जिउ होब्लासो कन्ट्रिबिउसन होनाय जायो बे नामा बे नङा आंबो बुजियामोन आंबो मिथियामोन कन्ट्रिबिउसना मा बुस्थु आंबो बुजियामोन नाथाय दा बुजि मोनबाय दिनै हारिनि थाखाय जोङो सोरबा एनडिएफबिनोबो थै जिउ होनायजोंल' नङा बेथ' बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन थै जिउ होनाया बिनि देरसिन कन्ट्रिबिउसन गैया होननानै बुंजायो आं थै जिउ लोगोसे जाय बर' रायजो राजाफोर दुखुथिया न'खरफोर बिथांमोना माइरं सेरसेबाबो हरदों फरायसा आफादनो आरो थाइसे रां थाखाबाबो हरदों बै समाव बिराद गिदिर कन्ट्रिबिउसनजों बेनो मेन कन्ट्रिबिउसना आबसुखौ मानो मदद खालामा मानो हेफाजाब होआ आबसुखौ होयो दाबो होयो नोंथांमोना रायजोनि जानानै माखासे बाथ्राफोरखौ जुदि गोरायै बुङोब्ला बिपिएफजोंबो दा थांथों इउपिपिएलजोंबो दा थांथों गाबोननो नोंसोरनि आफादखौ सोर बुंनो नोंसोरनि आफादखौ फरायसा आफादखौ सोर बुंनो रावबो बुङा बिथांमोनजों थाफागोन बिथांमोनखौ सोरबा माबा मोनसे बुङोब्ला माबा मोनसे जुदि दिपेन बर' सारा जुदि बेफोरबायदि बुहुल मावनायखौ रायजो राजाया क्षमा होगौमोन बुंगौमोन मानसिसोथ' बुहुला जायो सावरायसनफ्लांबाय बा माबा मोनसे सोरबा सासेजों सावरायनानै माखासे मा साननानै बिदि बुंफ्लांखो जों बेखौ क्षमा होनांगोन सोरबा सासेया होनबावगौमोन आरो जोंबो क्षमाबो होदों जोंबो होदों एज ए दैदेनगिरि ना दैदेनगिरिया बुहुल मावो गोरोन्थि मावो जों बुजिदों नुदों ओमफ्राय बेफोरखौबो जुदि जों क्षमा होलायाबाना जानाय नङा खिन्थु बयबो क्षमा होयो दै गोलाव बाथ्रा बुंबाय बहुद खोथा बुंबाय
मैया जा बुंदों आरो नोंथांमोना नैबावहाय नैबे दिनैनि भिडिअआवहाय नोंथांमोना मा कमेन्ट हरनो गोसो हरनो हागोन लेथ्रा हरो मोजां हरो गाज्रि हरो बावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया खोथाफोरखौ नायै सानै हयै कमेन्टफोरखौ होदलायोब्ला मोजां आंनावल' नङा दै बयनावबो सानै हयै कमेन्टफोरखौ होदलाय आरो दिनैनि दिनाव नोंनि कमेन्ट हरनायनि गेजेरजों जे नोंखौ जे थख' बर'नो हाया नों बबेनि नों बहा थायो बेखौसो बर'नो हाया दा बुं मिथिबाय बारा समबो नाङा जाय गाज्रि लेंगुवेज लिरनानै हरगोन जों दिनै रावखौबो गाज्रि लेंगुवेज बाथ्रा बुंफेराखै ससियेल मिडियानि गेजेरजों आरो बुंनायनि बे कर्तब्यबो नङा बे बुंनो समाया मानसिफ्रा बेफोरबायदि जोंनाव ससियेल मिडियायाव ना इउटिउब होन मा होन दुनियानि लेथ्रा लेथ्राफोर भाइरेल ओंखारनायनो मानायनो बेफोर गावबा गाव केयारलेस एकदम सांग्रांथि गैया बेफोरनि खेथ्रआव गाव मा फट' खेबना लागोन गाव मा सावरायगोन हगारसावलाबायना लायो जोंफोरनो भिउनि थाखाय खालामाखै बेखौ आरो नैबे बाथ्रा बुंनायफ्राबो माबा मोनसे बेनिफिटनि थाखाय नङा दिनै फरायसा आफादावहाय जों खोनानो मोनो माब्लाबा थाइसे थाइनै इनकाम खालामनो थाखाय इउटिउबाव बाथ्रा बुङो दिपेन बर' सारनिफ्रायबो ओंखारो थाइसे थाइनै इनकाम खालामनो माखौ बिखौलाय बिनि अनगायै गुबुन राव गैयामोन नामा दिपेन बर' सार नोंनाव दिनै बुंनो थाखाय खाबु मोनदों जोंफोरो नोंथाङा खाबु होदों नोंथाङा चान्स होदों नोंथाङा बुंदों सानसे समाव थाइसे थाइनै इनकाम खालामनो थाखाय इउटिउबाव बाथ्रा बुंदों नाथाय बे नङा नोंथाङा जा गोरोन्थि मावो रायजो राजाया बयबो नुयो आरो गोबां दंबावो बेफोरबायदि जों नोंथांखौ सनमान होयो हारिनि थाखाय नोंथाङा गोबां कन्ट्रिबिउसन दं हारिनि थाखाय गोबां सिन्था खालामो बर' हारिनि थाखाय जाखिनि नैबे बिटिआर एकर्डनि बाथ्राफोरखौबो नोंथाङा सिन्था खालामो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनाव आं क्षमा बा निमाहा बिहरनाय थाखाफिनबाय लोगोफोर बारा गोलाव खालामनो सानाखैबा दोनथ'बाय जय बर' हारिनि